자, 미스터 하그라마 모힐라리 비타가 जोंजों लोगोसे दङ जों मिथिगौ हाग्रामा महिलारि बिथाङा फर्मार चिफ हिसाबै जोंखौ बिबिसिखौ गोबां मदद खालामबाय थांनाय 2007 मायथाइयाव थाइलेन्डनि चियांमाइआव कालचार लांनाय समाव बिबिसिआ रांनि मदद खालामदों 2012 आव मालयेशिया कुआलालामपुराव कालचार लांनाय समाव रांनि मदद खालामदों 2017 आव इन्डोनेशियाव कालचार लांनाय समाव बिथाङा रांनि मदद खालामदों आरो जोंनि बिबिसिनि उदालगुरियाव थानाय जितु सेन्ट्रेल एनेक्स गेस्ट हाउसआव रां मदद होनानै जोंखौ मदद खालामदों आरो जोंनि मेराबिल फख्रि प्रजेक्ट बिबिसिनि बेयाव प्राय 83 बिगासखौ एलटमेन्ट होनायाव 153 बिगानि गेजेराव 83 बिगाखौ हाखौ मियादि खालामनायाव बिथाङा मदद खालामदों बिथांनि गोबां अरिहना दङ बेनिखायनो जों गोजोननाय मोनदों रंजानाय मोनदों जों बिथांखौ बिबिसिनिफ्राय जों बरायनो थांदों जों इहायनो रंजानाय मोनदों गोजोननाय मोनदों जों बिथांमोनखौ बरायदों जों दा बे समावहा जोंनि आगुनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनो दान्दिसे सम बिबुंथि लाखिनो बे समखौ होनाय जाबाय हेलौ माबोरै दं दिनैनि बे बर' बाप्टिस्ट कन्वेन्शन एबा बर' बाप्टिस्ट चार्चनि 110 जितु सभा बे सभायावनो नुजाफैनाय बर' बाप्टिस्ट चार्चनि मानगोनां आफादगिरि आरो बेवहाय गोबां पास्टर रेभारेन्ड आलासि महरै नुजाफैदों आरो लोगोसे जोंजों फैफानाय सरन बर' बिथां प्रेस मोसाहारि बिथां रेन्जय बर' बिथां आरो शमशेर आली गिबियावनो आङो नोंथांमोन गासैनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय इसोरनि अननायावनो आंबो दिनै बेवहाय नोंथांमोनजों बे स्पेशल सभायाव बाहागो लाफैनो हानानै आङो प्रभु इसोर जिसु ख्रिस्टखौ आङो हामबाय होनो थिगैनो दंना इसोरनि अननायावनो इसोरनि आशीर्बादावनो आं दिनै बेहाय नुजाफैनो हादों जुदि इसोरनि आशीर्बाद गैयामोनब्ला आं बेहाय सफैगौमोन नामा एथ' मोजां बयबो ज' बियो प्रभु इसोर जिसु ख्रिस्टनि आशीर्बादाव बे सभाखौ जों दिनै सभायाव जयै फैलायनो हादों सावरायलायनो हादों आरोबाव प्रभु इसोरनि प्रार्थनाखौ जोङो खालामनो हादों इसोरखौ फोथायनांगोन प्रभु इसोरखौ फोथायनांगोन फोथायनाय गैयाबा जेबो जानाय नङा
आङो फोथायो नोंसोर फोथायना फैदों आं मिथिया दिनै फुङावनो आर'ज गाबनानै फैखादों आंहा मिथिबाय दिनै फुङावनो गारि गाखोनायनि सिगां आर'ज गाबनानै फैबाय हे इसोर आंनि जानाया मोजां जाथों सफैबायबो आङो बिराद मोजां जाबाय इसोरनि अननायब्रा बियो आशीर्बाद दङ नङाबाथ' बहाबा लामायाव सौदोगौमोन आङो माथो नङा होमबा दा जों बयबो एथ' मोजां खौसेयै जयै बेहाय प्रार्थना खालामफैनो हादों बेबो इसोरनिनो अननाय गासिबो जिनिसानो प्रभु इसोरनि सायाव सोनारगोन नोङो दिनै गथ' गथायखौ मा सानो हे प्रभु इसोर आंनि गथ'आ एबार मेट्रिक फरिखायाव फार्स्ट डिभिजन पास जाथारथोंहाय हे इसोर प्रभु मानो बुङो इसोरा गैयामोनबा बुंगौमोन नङा आशीर्बाद नागिरदों नङा होमबा इसोरनि हे प्रभु इसोर एबार आंनि गथ'आ क्लास 12 फाइनाल होगोन मोजां मोजां पास जाथारथों हे इसोर प्रभु बुङा बुङा दे ना बुङा आंथ' बुङो नोंसोर बुंना बुङा आं मिथिया आंहाथ' बोर लाखानांगोन नोंसोरबो दिनै जेनेबा अदालगुरि बाजाराव थांनोसै सोरबाया थांगोन माबा मोनसे लाना थांगोन हे इसोर आं 100 थाखानि फाननो हाबा हामथारगौ होननानै मानो बुङो दंखायथ' बुङो बै जोंना खोनादोंना खोनायाखैब्रा लास्टआव खोनाहैयोना दे जेखिजाया जोङो अदालगुरियानो जा बाक्सायानो जा जायखिजाया प्रभु इसोर जिसु ख्रिस्ट'आ जोंनो आशीर्बाद होथों जोंनि ओनसोलाव सान्थियै थाथों जोंनि ओनसोला खौसेयै थानो हाथों जोंनि ओनसोला उन्नयन जाथों आं बेखौनो प्रभु इसोर जिसु ख्रिस्ट'नाव आं आर'ज गाबबाय जाहाथे जोंनि गथ' गथायफ्रा फैगौ समफ्राव आं साननाय बादि नों साननाय बादि जाहाथे बे बिटिसि ओनसोलाव गोजोनै रायजो जालांनो हायो सान्थियै थालांनो हायो खौसेयै थालांनो हायो आरो बे ओनसोलाव जाहाथे जौगाखांहोनो हायो बेनि थाखाय आरोबाव खेबसे प्रभु इसोरनाव आर'ज गाबनानै प्रार्थना खालामनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ गायनो फोजोबनाय दे गोजोन्थों थेंक इउ